खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायबाय लोगोफोर जों दिनै 2 नं कसारी पारायावहाय हाबा जाहैनो नागिरदों आंनि जोनोम गामि बेवहाय फंबाय सासेनि हाबा दङ थ' बे हाबायावनो थांनो नागिरदों लोगोफोर आंजों लोगोसे नोंथांमोनाबो हाबासिम फैदो Dorani
coba Dorani Bida. Dorani Bidani bihau saya. Oh minimal apa ya? Mas, Dorani Bima. Ada. Logoफोर Dorani bifa आंनि दादु जायो.
Apa nama kau? Smile, smile. Video gue. Mau nong renjo. Oh, area adalah bang. Hey, Abo, halu na, Abo. Lawan saya di mana? Item. Akhirnya item deh. Ya, sini no?